नै लोगोफोर जोंना गहपुराव अखा हासोगारदों नालाय नै बिराद अखा हादों दिनै हरावबो हरसे हाबाय ओमफ्राय नै सानावबो फुंनिफ्रायनो हागासिनो आरोना अखाया नै लोगोफोर गोजांदों बिराद बारबो बारगासिनो अखा गारथ'नायखाय दसे दै नायथ'थ' मोसानानैबो फैबाय आरो आङो हेलौ लोगोफोर नै जोङो दै सानायनो थांदोंमोन हाय नै जोंहानि न' खाथियाव दैसा मोनसे दङ हाजोनिफ्राय फैग्रा दै बे दैया देरलाय खमायलाय जाबाय थायो आरो अखा हाबाथाय दिनै माने हाजोनि दै फैदों खोमा आरोना अखा हाबाय थानायखाय जों दैखौ देरदोंदां होननानै नायनो थांदोंमोन दैसाखौ नै दुब्लिबारिसो आरोना दायो नै आंना फिसालाफोरा नै फिसाला गोजा आंनि दा जों नायखांना फैगासिनो बारा देराखै आरो दैया ओरैनो माने दैयाबो मैलाला फैदों आरोना हाजोनि दै फैदों ओमफ्राय जों फैफिनबाय आरो नै अखा हाहांहांखाय आरो अखाया हाफिनसिगोन नै ओंखायनो जों फैफिनबाय आयौ दैया बिराद गोथौ आरो आयौ दैया गोथौथार नै जोङो मोनफैबाय दायो नै जोंहानि फुख्रियाव मोनफैबाय आरो दायो आयौ जि औवाबारिखा नै गिलु बालुनो आयौ मेंबाय नै जोंहा मैथ्रु फिथाइ जाहैनोसै दायो नै मैथ्रु फिथाइया थाइसे मोननानै थादों आरो ना जों बेखौनो जाहैनोसै लांनानै खानोसै नै बारा मोजां मोनाखै आरो बांद्राय मोनब्लेबा मोजां मोना माने बे थिग जखानि आरो ओमफ्राय दा आं बेखौ जखानिखाय मोजां मोनबाय नै जानो लुगैबाय जाहैनोसै आरो दायो नै बे थिग जखानि आरो माने बिनिफ्राय मोनब्लेबाबो आंखौ जानो मोजां मोना ओमफ्राय गोथांद्रायबाबो मोजां मोना बेखौ आङो जखानिखाय जानो लुगैबाय आरो ना लेबनानै जाहैनोसै नै फुख्रि मोनफैबाय आरो जोङो न' मोनफैबाय जोंहानि दैसाया बारा गोजान नङामोन आरो होमबाबो माने दै गोजाना दुब्लिबारिया अखा हाबाय थानाया दै जादों बेखायनो जोङो एसे मेंबाय आरो एसे दै थाबायबोनायबो जाबाय नालाय ओमफ्राय खोब मेंनाय मोनबाय